बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' दिनै जर'खा सावरायथुन हाबाफारि गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिनाय जायो माखासे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय 8 रिंगायाव होनो फोसावनाय बे सावरायथुनखौ जोङो सम मथे लाबोनो हायाखै बयनिसिमबो हामलायनाय बावहरदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों दिनै सावरायनि बड'लेण्डनि राजखान्थियारि थासारि बड'लेण्डआव आथिखालाव मा राजखान्थियारि थासारि सोलिफुदों एबा फैगौ समाव माबायदि जानो हागौ बिनि सायाव साननाय हनायनि खाबु जों होनो नागिरदोंनो गासै रायजो राजामोना थोंजोङैनो जानबुं नम्बर 8135980590 आव डायल खालामनानै बाहागो लाफानो हागोन जोङो बे सावरायथुनाव हांख्राय लाबोदों खौरां बिजोङाव गावनि मोनदांथिफोरखौ जरायहोनो हानाय लिरबाय थानाय सासे बर'नि सानसुमै आरो बिजिरगिरि रत्नेस्वर बसुमतारी बिथांनो जोङो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों खुलुमबाय दिनै बे समाव जोङो सावरायनि जे बर' राजखान्थिनि बाथ्रा आरो बे बर' राजखान्थिनि बाथ्रा सावरायनायावनो रत्नेस्वर बसुमतारी बिथाङा गावनि मोनदांथिखौ बुंफोरगोन आरो रायजो राजाया बिथांनावबो सोंनो हागोन जे बर' राजखान्थिनि दोहौआव बबे लामाजों थांनो लादों बेनि अनगायैबो रायजो राजाया गाव गावनि मोनदांथिखौ बुंफ्रुहरनानै शेयार खालामनो हागोन बाहागो लाफाहरनो हागोन दिनै बयबो मिथिगौ जे बर'नि राजखान्थिया बबे लामाजों थांगासिनो दङ बिटिसि मोननायनि उननिफ्राय बर'नि राजखान्थियाव गोबांथार गुस्लायनाय फैदोंमोन आरो थांनाय 24 जानुवारि खालि बिटिआर एबा बर'नि थामथि गोरोबथा बे थामथि गोरोबथानि उनावहाय बर'नि राजखान्थिनि फोथाराव गोबांथार माने गुस्लायनाय जागोन होननानै बुंनाय जादों गोबांसाफोरा आरो खायसेफोरा बुंनाय जादों जे बे थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों गोजोन आरो जौगाथाय बिथिङा फैगोन नाथाय बेराफारसे बे साननाय हनायखौहाय गोबांसाया गुबुन रोखोमैबो लादों बर'नि राजखान्थि होननानै बुङोब्ला बड'लेण्डनि राजखान्थि होनना बुङोब्ला बेवहाय बर' अना बर'नि राजखान्थिनि बाथ्रा फैदों अना बर'नि राजखान्थि दोहौआ मैखोमै नांनानै दङ बड'लेण्डनि राजखान्थिनि थिलियाव दा बैफोर बिथिंखौ लानानैहाय फैगौ बिसायख'थियाव बिटिसिनि बिसायख'थियाव बाहागो लानो थांगासिनो दङ रायजो राजाफोरा दा बे बिथिंजों सावरायनि नोंथांमोना जानबुंजों शेयार खालामनो हागोन 8135980590 जानबुं नाम्बाराव डायल खालाम आरो गावबा गावनि मोनदांथिखौ बुंहर बेनि आगोलावनो जों सावरायनि रत्नेस्वर बसुमतारी बिथांजों जे बिथाङा खौरां मुलुगाव एबा खौरांनि थिलियाव गावनि मोनदांथिखौ गोबांथार लिरदों बर' हारि थामोन्थानि बाथ्रा लिरदों आरो आसामनि राजखान्थिनि थिलिनि बाथ्रा बिथाङा गोबांथार लिरदों बेफोरनि गेजेरावहाय बर' राजखान्थिनि एबा बर' हारि थामोन्थानि बाथ्रा बिथाङा गोबांथार लिरदों दा नोंथांनाव गिबियावनो जोङो मिथिना लानि जे नोंथाङाथ' गोबां खौरां लाइफोरावहाय लिरबाय थादों बर'नि राजखान्थि एबा बर' हारि थामोन्थानि बाथ्रा दा बेफोर बेलायाव नोंथांनि बुंनांगौआ मा जे दासान्दि बड'लेण्डआव राजखान्थि दोहौआ नांनो हमदों फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानैहाय दासिमबो बिटिसिनि बिसायख'थिनि नटिफिकेसन होनाय जायाखै नाथाय दा बिनि बारा नांबाय बर' अना बर' आरो बिपिएफ इउपिपिएल बे गोबां राजखान्थि दोलो आरो राजखान्थिनि थिलियाव बारसोमनाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटफोरा गावबा गावनि भटनि थाखाय खामानि मावबाय थादों होनना मिथिनाय जादों बेलायाव नोंथांनि मोनदांथिया मा गिबि बाथ्रायानो जाबाय जों बर' फिसा हिसाबै बे आसामाव जोङो एसेमाव अनजिमानिल' जोङो हारिसा बे एसे अनजिमानि हारिसाफोरा खौसे जायोब्ला आरो खौसेयै राजखान्थि गेलेनो हायोबा माने जों देरहानायनि बागै जोंहा अराय लामाया गेंनानै थायो नाथाय जों नुनो मोनदों जे बर' हारिनि राजखान्थि गेलेनाय दैदेनगिरि बिथांमोना बा राजखान्थि हानजाफोरा
जों नुबोदों जे बिथांमोना गिबियाव बर' हारिनि थाखाय बे हादोरानो जा राव थुनलाइ हारिमुनि मोनथायनि बागैनो बुं एबा आलादा हादोर मोननायनि बागैनो बुं बिथांमोना माने सिगांग्रो दोगो दाहाय राजखान्थि खालामनाय जुजिनाय बर' हारिखौ जांख्रिखांनाय जों नुनो मोनो। नाथाय बिथांमोना थाङै थुङै आंनि मोनदांनायाव बा नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ मिथिगौ जे बिथांमोना जेब्ला पावार राजखान्थिनि पावार मोननो हमो होमब्ला बिथांमोना सेरखाय बेरखाय जायो। बेखौ जों नुनो मोनदों। बे बिटिसि हानजाखौनो बुं बिथांमोनाबो मोनसे समाव खौसेहाय राजखान्थि खालामदोंमोन नाथाय उनावहाय माने बिथांमोनाबो गावस्रालांदोंमोन UTNLF बायदिसिना जालांदोंमोन बा सेंग्रा माने पिटिसि हानजानि सेंग्राफोरनि दोलो आरो माने बोराय बा माने गेदेर बिथांमोननि गेजेराव माने एसे माने बाहागो मोननाय मोनैखौ लानानैबो उनावहाय मोनसे राजखान्थि हानजायानो दोलोनि जानाय नुनो मोनो। बिनि उनाव जों नुनो मोनो जेब्ला बर' फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव माने डिभाइड आसाम 50-50 बा आलादा बर' रायजो नागिरनाय बेलायाव जेब्ला दोगो दाहा आरो गिथाव बाथाव समाजाव सारदोंमोन आरो बेवहाय थाङै थुङै 1993 मायथाइयाव BSc दानाय जादोंमोन। बे बेलायावबो जों नुनो मोनो जे सानसुमा खुंगुर बा बर' हानजाया मोनसेमोन बा बर' माने राजखान्थिगिरिफोरा बिथांमोना खौसेमोन। उनावहाय बे सानसुमा खुंगुराबो BScनि सिटखौ गारनो गोनां जादोंमोन आरो बर' राजखान्थिनि MLA आनो बुं बा दैदेनगिरि बिथाङानो बुं बिथांमोना थारमाने खावनै जानानै उनाव प्रेम सिंह ब्रह्मआबो उनावहाय BScनि चिफ जाहैनायबो जों नुनो मोनो। आरो बिदिहायनो उनावहाय BTC जानायनि उनाव जाहा एबसुआनो बुं बा BNP आनो बुं बा माने बर' रायजो राजायानो बुं बिथांमोना खौसे जानानै आलादा बर' रायजोनि थाखाय सोमावसारनानै उनाव BSc खालामनायनि उनावहाय आरो सेरखाय बेरखाय जानायसै मोनसे राजखान्थि दोलो BPPF खालामनाय जादोंमोन। उनावहाय बेबो मोननै जानायसै उरखाव गोरा ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोननै जानानै उनावहाय माने जोंनि गेजेराव राजखान्थिया जेरैबायदि दावगानांगौमोन बर' रायजोनि गांनाय लुबैनायखौ बिथांमोना दैदेनलांनांगौमोन। बर' हारिनि राजखान्थि मोनथाय रांखान्थि मोनथाय राव हारिमु जौगाथायनि थाखाय बिथांमोना जेरैबायदि खामानि मावनांगौमोन उनावहाय गावबा गावनि गेजेराव सेरखाय बेरखाय जानायनि थाखाय बा आलादा आलादा गोसोनि थाखाय बे जोंनि बर' हारिनि गांनाय लुबैनाया दिनैसिम जाफुंनाय जों नुनो मोनाखै। आरो बेनिफ्राय जों बुंनो हागौ जे बर' राजखान्थि गेलेनाय दैदेनगिरिफोरा गावस्रानाय माने राजखान्थि गेलेनायनि जाहोनाव दिनै जोंनि जेंनाफोरा जेंना जानानै दं। आरो जुदिबो जोंनि गोबां जोंनि बर' फिसाया मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय हादोरनि मोननायनि थाखाय नाथाय दिनैबो बे मुंख्लंफोरनि जिथु सेक्रिफाइस बे जिउ बावनाय बे जिउ बावनाया मोगथाङाव जों जानाय नुनो मोनाखै। बेखायनो जों दिनैबो दा बे गोरोबथानि जानायनि उनाव जों सानदोंमोन जेब्ला
7 जानुवारि 27 जानुवारि 27 जानुवारियावथ' गोरोबथा जाबायानो नाथाय 7 जानुवारि खालि 7 फेब्रुवारि खालि फेब्रुवारि खालि सरि 7 फेब्रुवारि खालि क'क्राझाराव बे जिथु मास रेलि जादोंमोन जेरावनाखि 7 लाख बर' फिसाफोरा बेवहाय जमा जाफैदोंमोन आरो जा हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीया जेरैबायदि बाथ्रा बुंलांदों जेरैबायदि माने सोमोलांदों बर'फोरनि खौसेखौ नुनानै आरो बर'फोरनि दावगानायखौ दावगानायनि थाखाय जि जुजिनाय आरो खौसे जानायखौ नुलांनानै बिथाङा सोमोनांदोंमोन आरो जोंबो सानदोंमोन बे बाराव जोंनि बर' दैदेनगिरिफोरा बयबो बिपिएफआनो बा इउपिपिएलआनो जा एबसुआनो जा एनडिएफबि मोनब्रै हानजायानो जा बिथांमोना खौसे जानानै जि गोरोबथा जालांबाय बिटिआर बे बिटिआरआव मोगथाङाव जाफुंहोनायाव बिथांमोना खौसेयै जुजिगोन आरो बे जेब्ला माने मोननायनि पेकेज खालामदों बे गोरोबथानि गेजेरजों बे मोनथायफोरखौ बा बे पेकेजफोरखौ बिथांमोना केन्द्रीय सरकार आरो रायजिक सरकारनिफ्राय जाहाथे आदाय खालामनायाव खौसे जुजियो जों बेखौसो लुबैदोंमोन नाथाय जों नुनो मोनबाय जे दा बिटिसिनि बे फैगौ माने इलेक्शनखौ लानानै जोंहा माने राजखान्थि हान्जाफोरा माने खौसे जानो गारनानै बिथांमोना आलादा आलादायै गावबा गाव पलिटिक्सनि पावार मोननो थाखाय आरो राजखान्थिनि पावारखौ मोननो थाखाय बिथांमोना आगोलनि बायदि आरो जुजिनाय जों नुनो मोनदों आगोलनि थासारियानो फैगोन नामा ओरैहाय जों गिनाय फैदों बिथांमोना आगोलबो बे बिसायख'थि समाव गावबा गाव बुलायलायनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा रायनाय गाज्रि रावजों रायनाय बेफोरखौ लासै लासै जोङो दुंबुर बार जोंनि गेजेराव जों नुनो मोनदों आरो बेयो जों साननाय हनाय मानसि हिसाबै बेखौ जों जोबोद माने गाज्रि नुहुरदों आरो बेखायनो जों सानो बे फैगौ इलेक्शनाव फैगौ बिटिसिनि इलेक्शनखौ लानानै आरो बिटिआरनि जे माने राजखान्थियारि गोहो बोलो बेखौ मोननो थाखाय जोंनि राजखान्थि हान्जाफोरा आरो माने एनडिएफबि बायदि थिवा हान्जाफोराबो जाहाथे खौसे जालायनानै बर' हारिनि बे मोननो गोनां आरो केन्द्रीय सरकारा होनाय राज्य सरकारा खाबु होनाय बे फिथाइखौ जाहाथे बर' फिसाफोरनो लाबोनानै होनो हागोन बयनिबो खुगायाव जाहाथे माने ओंखाम जाहोनो हागोन बिमा बर' रावखौ जाहाथे बयबो फरायो दावगालांहोयो आरो राजखान्थियारि मोनथायनि गेजेरजों रांखान्थि मोनथाय मोननानै जाहाथे बर' हारिया दावगालांनो हायो बे लामाखौसो थोंजों खालामनाया दानि जोंनि बर' राजखान्थि गेलेग्रा हान्जाफोरा लाबोना होनो हाब्लासो बर' हारि आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंहा मुलाम्फा जागोन होननानै आं सानो बड'लेण्डआव दा जेनाखि बिसायख'थिनि बाथ्रा लानानैहाय दाङाबाजि जाबोदों आगु समनिफ्राय बे खेबाव बेबायदि दाङाबाजि जाबावगोन बायदि नोंथाङा सानो नामा आं सानदोंमोन बे खेबसेयाव आगोलनि बायदियै राजखान्थि फोथाराव बिथांमोना जेसेबां दा गियान एक्सपिरियेन्स मोनबोबाय आरो रायजो राजायाबो गाज्रि मोननायखौ बिथांमोना मिथिगौ आरो बेखौ मिथिनानै बिथांमोना बे खेबसेयाव अन्तत' सुबुंखान्थियाव बा गणतान्त्रिक बे माने खान्थियाव बिथांमोना गणतान्त्रिक नेमखान्थिजों गावबा गावनि माने थांखिखौ बिथांखिखौ बा रायजो राजाखौ बिथांमोना मा होनो नागिरदों बर' हारिनि गांनाय लुबैनाय लोगोसे बिटिएडिआव थानाय
गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरनि गांनाय लुबैनाय बा मोननांगौ मोन्थायफोरखौ बिथांमोना माबोरैहाय बे बिसायख'थियाव गेलेनानै गणतान्त्रिक भाबै मोजाङै गोजोनै राजनिति खालामनानै बुदलाया हसेया बा सोरखौबा सोंखारियालासेनो गावबा गावनि बिथांखिफोरखौ रायजो राजानि सिगाङाव बुंफुंनानै बिथांमोना रायजो राजानि मदद बा भट बिनो थांनायखौसो जों लुबैयो आरो होमब्लासो थारमाने गोजोनै जोंनि बिसायख'थिया जागोन आरो बे रायजो राजाया होनाय भट एबा रायखौ बिथांमोना अनार खालामनानै बे बिटिआर बा बिटिसिखौ बिथांमोना खुंनो नाजागोन होननानैसो जोङो सानो बेवहाय गावबा गाव सोंखारिलायनाय बेखौ जों लुबैया जेब्लाबो आरो बे बागै जाहाथे बिथांमोना जाहाथे थाङा बेनि थाखाय जोङो आथिखालाव बे फैगौ बिसायख'थिखौ लानानैहाय मोननै दोलो इपिपिएफ आरो बिपिएफ लोगोसेनो नबसरनि दैदेननाय गणशक्ति दा बे माने पार्टिफोरा बिदि माने साखाफोरा जाबाय थादों आरो बे बिटिसिनि गोहोखौ आवथायनो थाखाय गावबा गावनि बागै माने सरकार लाबोनो थाखाय गुबुन दोलोफोरखौ सोंखारिनाय जादों बिपिएफआ इपिपिएलखौ आरो गणशक्तिखौ हिरासयनायखौ आरो बिदिनो इपिपिएलआ बिपिएफखौ लोगोसेनो हिरासयनाया बिपिएफखौ बुंनाय खिन्थु बिथांमोननि हिरासयनाया माब्लाबाबो माने माबाखौ इपिपिएलखौ गाज्रि बुंथ'वाखै जायो मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बुंदोंमोन जे इपिपिएलनि दानि गोदान आफादगिरि जायनाखि मुंसाइगिरि बिटिआरनि नैबे थामदिन बर' ग्रुपफोरनि प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि चिफ जानांगौ होननानै बुंगासिनो दं पेपारफोरावहाय खौरां बिलाइफोरावहाय बे नोंथांनि बुंनांगौआ थारमाने जों बेखौ मिथिगौ जे राजखान्थिनि फरायसा हिसाबै मोनसे समाव जे मार्गान्थाया बुंदोंमोन where there is power there is politics ओरै होननानै लिरलांदों बे बाथ्राया सैथो आरो जिहेतु बिटिसिआ मोनसे राजखान्थि माबा दङ बेवहाय पावार दङ बेयाव बेनि लोगोसे माने रांखान्थि पावारबो दङ बेवहाय बे हिसाबै बेवहाय बयबो बिनि पावारखौ मोननो थाखाय लुबैखायो बेयो जाबाय माने बेखौ रावबो नंखाय होनना बुंनो हाया नाथाय जोंनि बाथ्राया जाबाय नङा बे जोंनि दा बिपिएफ आरो इउपिपिएल बिथांनि मोननै बर'नि गेदेर माने राजखान्थि हान्जा दं बेवहाय आচ্ছা फन फैदों आं बेखौ लाबोनि एसे खालामबोनि हेल' नोंथाङा बबेनि बुंदों आरो मा मुं आं सार चिरां बुंदों सार चिरांनि मा गामि सान्तिपुर ओरै बटागि होनो ओरै सान्तिपुर भुटान बर्डार जाहैबाय नोंथांनि मुङा हारिमुआ राजा नार्जारि नोंथाङा मा खालामो आं दा सार बे माखासे दानि पलिसिखौ एसे खालामनानै आं माबा एसे फंनैसो बाथ्रा दे नोंथांनि साननायखौ बुं माने ओरैबायदि सिस्टेम माने दानि जि पलिसि नङा होमबा सार दानि राजखान्थि जेनेबा जोंनि बिटिसि इलेक्सनाव फैगासिनो दं नङा होमबा दा बेखौ लानानै जों रायजो राजा साधारन रायजो राजा बिराद सिन्था खालामदों आচ্ছা बे बाथ्राया नंगौ जों जेरैबायदि मा सानदों जोंनि बर' जेनेबा जोंनि बर' बे माखासे गेदेर गोलावफ्रा जों साधारन मानसिखौ खौसेया होननानै बुङो आচ্ছা नङा सार दिनैहाय जेनेबा गावसोरनि लिडारफ्रानो खौसे जाया जों दायो फैगौ इलेक्सनाव जों बयबो सोनो होनांगौ सार भट होनायाथ' गावबा गावनि बाथ्रा नोंथाङा माने सोरखौ साबसिन मोनो नोंथांनि जायगानिफ्राय सोर देरहानो लुबैयो बे जाहैबाय नोगोरारिफोरनि मोनथाय बेनिफ्राय नोंथाङा भट होनो मोननाय बोसोरथाम जायाखै जाबाय सार आं बोसोरथाम जाबाय भट होफेरबाय खेबथाम होबाय भटखौ नङा होमबा दा जोङो दा सावरायदों बड'लेण्डनि राजखान्थि
सोरना बड'नांगौ नङा बड'लेण्डनि राजखान्थिया बबे लामाजों थांगासिनो दङ बिनि सोमोन्दै सावरायनो लादों नोंथांनि बुंनांगौआ माने बे बेलायाव बुंनांगोन जे सोरनो बड'नांगौ बेखौ नङा जों सावरायनाया नाथाय बड'लेण्डनि राजखान्थिया मा रोखोम थांगासिनो दङ आं बेखौ साननानै माने बिदिनो माने सार बेखौ सिन्था खालामनानै माने बेखौ खोथा बुंनाय जादों सार नोंथाङा माबायदि राजखान्थि सोलिनो लानो लुबैयो बड'लेण्डआव आंनिबाथ' दानि जि सिस्टेम परिस्थिति जेनेबा आं साफ्रोमबो बर' लिडारफोरखौ बा साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ रायजो थिगैनो दं रायजो राजा खौसे दं नङा होमबा सार आं लिडारफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ आं खौसे जानो लुबैयो थारमाने आङो आदसा लिडारफोरा खौसे माने इउपिपिएलनि खोथा बुंदों ना हिर' सल'नायनि खोथा बुंदों खौसे जानांगौ जों लिडारफोरा थारमाने नोंथां बुंनो नागिरदों जे बड'लेण्डआव बेसेबां राजखान्थि आफादफोर दङ बिसोर ज' जानांगौ थारमाने राजखान्थि आफाद होनना बुङोब्लाथ' बिपिएल दङ जोंनाव इउपिपिएल दङ नब सरायजानि गणशक्ति मर्चा दङ आरो बिजेपि दं कंग्रेस दं सिपिएम दं नोंथाङा माखौ बुंनो नागिरदों बे गासैबो ज' जानांगौ नामा आंनि साननायबा बे सार माने गासै जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौ आं खौसे जानो लुबैयो दानि परिस्थितियाव आरो थारमाने दानि जेनेबा बर' दैदेनगिरिफ्रा थिगानो बुंदों दा ओरैहाय जे गणतन्त्र देश भारतआ बड'लेण्डआ भारतनिनो मोनसे बाहागो बे हिसाबै बेवहाय माने अपोजिसन पार्टियाबो मोजां रल थायो रुलिंआल'नो जे बेवहाय माने खामानि मावदों नङा रुलिंखौ मोजां लामाथिं थांनांगौनि थाखाय अपोजिसन बेलेगनि गोनांथि जायो अपोजिसना जुदि दुरबल जायोब्ला माने बे रुलिंआ गावनि गोसो बायदि खालामनानै रायजो राजानि जारला खालामनाय जायो दा बेखायनो अपोजिसनखौ नांगौ जायो दा होनबा जोङो बोरैहाय खौसे जाजोबनानै मोनसे रुलिंआव थांनांगौ होनबाबो जालायखो दा बेखौ सानना नायोबा सार हनै जेनेबा थांनाय बोसोर बै बोसोराव जोङो बे मा होनो बे एमपि इलेक्सनाव जोङो बर'फ्रा गाज्रिनि जेनबाय बेखौ नायोबाथ' बिराद जोंनि बर'खौ थांनो नारगासिनो दं बर' जेनबाय माने बर' केन्डिडेटखौ जेनबाय जेनेबा खालामनो गोनां जागोन नङा होमबा सार दा राजखान्थिया जाहैबाय माने बेयाव रिजार्भेसना ट्राइबेलनि थाखाय रिजार्भेसन दा ट्राइबेल रिजार्भेसन जादों हिसाबैहाय बेवहाय ट्राइबेलफोरनो कन्टेस्ट खालामो दा बे बर' केन्डिडेट होनना बुङोब्ला जोंहा जायफोरनाखि बर' हारिनि केन्डिडेट देखायदोंमोन बिसोरो जेनदों बेखौ बुंदों नङा होमबा आरो बर' मानसि देरहायनोबा मोजांमोन बेखौ बुंनाय जादों आरो नङा होमबा आरो फैगौ बिसायख'थियाव बिटिसिनि बिसायख'थियाव बर' मानसिनि आखायावनो बिटिसिनि गोहोआव फैदों बेखौ बुंदों नोंथां नङा होमबा जोबोद गोजोननाय नोंथांनि साननायखौ सेयार खालामनायनि थाखाय आरो गुबुन जोङो सावरायबावनि दा बिथाङा बुंदों जे बर' मानसिया बिटिसि खुंथायखौ मोन्थों बेखौ बुंनो नागिरदों दा बे नोंथांनि बुंनांगौ मा बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों बा सानदों बे बाथ्राफोरखौथ' जों सावरायगासिनो दं आं बुंदों नंगौ बिथाङा जोंहा बर' लिडारफोरखौ खौसे जानायखौ बा राजखान्थि हान्जायाव खौसे जानानै माने मोजां जाय मोननैबो हान्जायाव मोजां मानसि दं बे मोजां केन्डिडेट बिथांमोना जायफोरखौ होगोन बे केन्डिडेट मोजां केन्डिडेटखौ बर' रायजो राजाया बेफोरखौ भटारफोरा बेखौ नायनानै बर' रायजोफोरा बे बिटिडिआव थानाय भटार रायजोफोरा थारमाने साबसिन हामसिन आरो रायजो राजानि खामानि मावगोन रायजो राजानि बाथ्राखौ सानगोन बिदि सानग्रा मानसिखौ बिथांमोना बर' हक अना बर' हक बिथांमोना सायख'नो खाबु मोनसे दङ नाथाय बेवहाय दा जोंहा बेबो नंगौ जे बिथाङा बुंनाय बा जे माने अपोजिसन माने राजखान्थि हान्जाया जुदि स्ट्रं नङाब्ला बे रुलिंआव थानाय राजखान्थि हान्जाया माने गावबा गावनिल' खामानिखौ मावो रायजो राजाखौ मावलाङो दा जेरैबायदि माने बे हालामनि बिटिएडि हालामनि माने बयनिबो मोजांनि थाखाय मावनांगौ बेखौ हयथ' बिथांमोना दावगानोबो हायो बेखायनो बे माने बेरेखा हान्जा बा अपोजिसन हान्जा थायोब्ला बिथांमोना जुदि बे बिथांमोननि खामानिफोरखौ जुदि क्रिटिसाइज खालामोब्ला
अब्ला तारमाने बिथांमोना तारमाने सांग्रां जानो बाध्य जायो आरो रायजो राजायाबो तारमाने बे गासै बाथ्राखौ मिथिगौ बेखायनो अपोजिसनबो नांगौ बेखायनो थेवबो जोंनि बे बिटिआव माने एसे फिसा मोनसे हालाम आरो फिसा मोनसे जायगा आरो पावाराबो खम थेवबो बेवहाय जोंनो आसलते बर'फोरनि राव थुनलाइ हारिमु रांखान्थि जौगानाय मानसिफोरनि माने जौगानायनि बागैसो नोजोर लाखिनानै आरो गुबुननिफ्राय जाहाथे जोङो राजखान्थि मोनथायनिफ्राय जाहाथे इसेबाबो मोनो बे हिसाबैसो जोङो बे जायगाखौ होनाय जादों बे बिटिखौ होनाय जादों बा बिटिआर होनाय जादों दा आरो बेवहाय जुदि जोङो बेखौ जोंनि गेजेराव मोजाङै माने भागायनानै जानो रोङाब्ला मिला मिसा खालामनानै जानो रोङाब्ला बेखौ सेफ्लायलायनानै जुदि गावबा गाव थैलायलायोब्ला बेवहाय बोरैखौ जाहैबाय जोंनि जिथु गोहो राजखान्थि गोहो बा सामाजिक गोहो बा जोंनि मानसि हिसाबै जों जेरैबायदिहाय दावगालांनांगौ बे दावगालांनायाव जोबोद हेंथा फैयो होननानै आं सानो जोंनि बर'नि राजखान्थि होनना बुंनो थांनायाव जोङो रुलिं आरो अपोजिसन बाथ्रा जेनाखि फैदों दा रुलिं होननानै बुङोब्ला दा बिपिएफ दङ नंगौ आरो बिपिएफआ माने इन्डियान काउन्सिल दानाय समनिफ्राय 2004निफ्रायनो बिथांमोना बिटिसिखौ दासिम खुंबोबाय थादों बै समनि लाजेननानैहाय दा बेखौ नोजोर होनानै दानिया अपोजिसन बुङोब्ला जों नुनो मोनदों बेवहाय माने इपिपिएल दङ इपिपिएल नङामोन बे पिसिडिआरमोन बे उनावहाय बिथांमोना पिसिडिआरखौ सोलायनानै इपिपिएल गासैबो देरबोबाय आरो बेखौ दा रेजिस्ट्रेसन खालामनानै लादों इलेक्सन कमिसनाव बेनि अनगायै बेवहाय एआइडिडिबो एमसिएल दंमोन थांनाय टार्माव दा सोलिफुनाय टार्माव आरो माने इन्डिपेन्डेन्टबो दङ अनाबर'निफ्राय फैनाय दा बेफोरखौ माने गिनांगौआ नैबे जाहैदों जे फैगौ समावहाय जोंनि माने राजखान्थि दोहौआ बबेथिं थांनो हागौ दा बयनिबो गिनानै बेनो जादों जे बिटिसिनि जेनाखि बर'नि मैखोम पलिटिकेल पार्टि बिपिएफ आरो इपिपिएल बे मोननै हान्जानिफ्राय जायफोरनाखि बिजाथिफोर देरहाबोगोन बा दैदेनगिरि देरहाबोगोन बिथांमोना बर'खौनो गाहाय बानायगोन गाहाय मावफुंग्रा चिफ बानायफैगोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो नाथाय जेब्लानाखि माने नब सरकारनि दैदेननाय माने गणशक्ति सुरक्षा पार्टी दा बे जुदि देरहाजायोबा बा नैबा मेजरिटि जायोब्ला बिथांमोना बर' नङै मानसिखौनो एबा ट्राइबेल नङै मानसिखौ बिथांमोना चिफ खालामनायनिबो मिजिं थानो हागौ जेरैहाय जे बहाय मोनबा सिदा बिटिसिनि गासै मोन 40 जेनाखि बियाबफोर दङ समस्ति दङ मोन 40 समस्तिनि मादाव मोनबाया जाहैबाय एकदम जेनेरेल कमिउनिटिनि थाखाय रिजार्भेसन आरो मोनबाया अपेन आरो मोन 30या माने ट्राइबेलनि थाखाय होमबा बे माने इपिपिएल एबा बिपिएफनिफ्राय जायनाखि देरहाबोगोन बिसोरो चिफ जानाय बर' जागोन बे माने सन्देह गैया खिन्थु जेब्लानाखि गुबुन पार्टिनिफ्राय बिजेपि कंग्रेस एबा गणशक्ति सुरक्षा पार्टी इरासरना दैदेननाय नबरना दैदेननाय बे देरहाबोयोबा बै अनाबर' साबा जेनाखि रिजार्भेसन दङ बिनिफ्राय रायज्लायनो हागौ चिफखौ बेखौ जों गिनाया नोंथांनि मोनदांथिया बे गिनायखौ खिन्थु दा जोंहा साननो गोनां जादों नोंथाङा थिगानो बुंदों जे जोंहा जुदिबो थारमाने 30 सिट जोंहा ट्राइबेलनि थाखाय दङ बा मोनबा जेनेरेलनि आरो मोनबा अपेन दंब्लाबो माने मा जों थांनाय इलेक्सनफोरखौ नायनांगोन दा बेयाव आगोलनि बायदि पलिटिक्स गैया बिटिएडिआव थांनाय माने एमपि इलेक्सन बे खननै इलेक्सनाव जों नुबाय जे बर' हारिया खौसे जायनि थाखाय नबहरन्याया खेबसे नङा खेबनै एमपि जालांबाय आरो बेनिफ्राय जों बुजिनांगोन जे गुबुन नारिफोरा बर'नि बादै गुबुनारि बा गुबुन हारिनि मानसिफोरा बिथांमोना जायखौनाखि अनाबर' बा अबर' होनना बुंनाय जादों बिथांमोना बर'फोरखौ राजखान्थि बेखौ
बिथांमोना सेखना लानो थाखाय जोबोद माने परिकल्पना खालामबाय दङ बिसोरो दा बेनि जाहोनावनो दिनै खेबसे नङा खेबनै एमपि नि इलेक्शनाव बर' दैदेनगिरिफोरा माने फेलें जानो गोनां जाबाय आरो बे जोबोद लाजिथाव बाथ्रा बिथांमोना लाजिदों लाजियाखै जों मिथिया नाथाय जों बर' फिसा हिसाबै जोबोद लाजिनाय मोनदों दा बे एखे लामाजों थांबाय दं बे खेबनि फैगौ बे बिटिसिनि इलेक्शना दा नोंथाङा बुंनाय मथे दा जुदिबो 30 सीटा एसटिनि कारणे दङ ट्राइबेलनि कारणे दङ नाथाय नव हरनियानिबो जनशक्ति सुरक्षा पार्टिया ओरैबायदियाव माबा लादों बिथांमोना बे एसटि सीटाव जोंनि मानसिखौनो सोनारगोन एसटि सोरखौबा केन्डिडेट हिसाबै होगोन जेरैबायदिहाय नव हरनियाखौ बै गुबुनफोरा माने सापर्ट खालामदों जों एसटि मानसि होनानै थिग बिदिनो बे 30 सीटावबो बिथांमोना साफा साफा ट्राइबेल हयथ' बर' सोरबा सासेखौ होगोन सोरबा राभाखौ होगोन सोरबाबा माबाखौ होगोन बर्मनखौ होगोन थारमाने ट्राइबेल सोरखौबा मुथते बिदिहाय ट्राइबेल केन्डिडेट होनानै बिथांमोना माने हयथ' पावार मोननायनि बागै थांलायदों आरो होमब्ला नोंथाङा साननाय मथे हयथ' बेवहाय बर'नि जायगायाव सिफा हयथ' माने गुबुनबो जाहैनो हागौ बेखौ खिन्थु जोबोद साननो लागा बाथ्रा नाथाय जोंनि बे बिपिएफ आरो इउपिपिएल बिथांमोना प्रमद बर' मोना बे बाथ्राखौ साननानै पलिटिक्स गेलेदोंना ना गावबा गावनि जोंल' गावबा गाव जिखौल' माने टारगेट खालामनानै बा फेजेननानै पलिटिक्स गेलेनो लुबैदों जों बेखौ खिन्थु जोङो एसे माने जोबोद माने जोङो सन्देह जादों जों जोबोद माने गिनाय जा सोमजिदों आरो जुदि बे जायोब्ला बे बिटिआरथ' जोंहा जाहैनाया गोब्राब दं जाफुंनाया बिटिएडिखौनो जोङो माने मोजांहाय खुंनायनि बागै जोङो जा गोब्राब फैगोन लाजिनाय फैगोन मोननानैबो हयथ' जों गोमानाबो लानो हागोन आरो बेयावनो जों नुनो मोनदों बिजेपियाबो बेवहाय पलिटिक्स खालामनो ओंखारदों एजेपियाथ' दंखायोआनो आरो बिनि गेजेराव एआइइउडिएफआबो दंखायो इउडिएफआबो 3 सीट मोनदोंमोन बर' केन्डिडेटखौनो जिखाय माने माबा होदो देरहा होदो नाथाय बेवहाय एआइइउडिएफनि केन्डिडेटसो बेखायनो बर'फोरनि बे सेरखाय बेरखाय गावस्रानाय राजखान्थि बे गेलेनाय गोहो बोलोआ जुदि बिदियै सोलियोब्ला फैगौ बिटिसिनि इलेक्शनाव बे बर' हारिया बेखौ सिफ जानाया गोजाननि बाथ्रा गुबुन हारिया जानायनि लामायाबो माने माबानो मोननायनि सम्भाबना दङ दा नोंथाङा सासे सान्थौगिरि बा खौरां बिलाइयाव गोबांथार बानबुंथि होयो नोंथांनि मोन्दांथिखौ नोंथाङा बुंनो जेनेबा ज' जानांगौ होननानै खिन्थु गणतन्त्रनि सिस्टेमाव बेवहाय माने अपोजिसन रुलिं थायो आरो गुबुन पार्टिफ्रा माब्लाबा एलायन्स जायो आरो माब्लाबा गावबा गाव हारसिङै बिसायख'थि गेलेयो आरो माने पावारखौ केपचार खालामनो थाखाय नाजायो दा इउपिपिएल बिपिएफ माब्लाबा बिथांमोनाबो ज' जानोबो हागौ आरो माब्लाबा बिथांमोना आलादाबो जागोन आरो दिनैसिमाव ज' जाफेराखै बेनिफ्राय मोनसे खोथा बेबो जे एलायन्सआव थाब्लाबो खिन्थु गावबा गावनि माने लामाखौ बिथांमोना लाबाय थायो पलिटिकेल पार्टिफ्रा बे जाहैबाय माने कनसेप्ट डेम'क्रेसिनि बेवहाय माने हानजा थानाय जायो बेनिफ्राय मोनसे खोथा जाहैबाय जे दा फैगौ बिटिसिनि जिनाखि बिसायख'थि जागोन बेवहाय नब सरनियाया बुंबाय थादों जे प्रमद बर'आ चिफ जानांगौ ओरै होननानैहाय दा प्रमद बर'खौ चिफ जानांगौ नाथाय प्रमद बर'आ होनदों जे माने नब सरनियाया माने जिनाखि बुंबाय थादों बियो माने मिनिंलेस थारमाने बियो जोंखौहाय दैखांनानै
माने दंफां गाखोनो होनानै दंफांखौ गाव दाननायनि मोनसे सोलो दोङो दा बेफोरो बेसेबां नैबे नाजावथाव बाथ्राया खिन्थु साननो गोनाङानो प्रमदआबो जिखौ बुंदो नबसरानि सायाव बा नबसरानियाबो जिखौ खालामनो बेनो जाबाय पलिटिक्स बेखायनो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरा राजखान्थि दैदेनगिरिफोरा बे बाथ्राखौ गोथौयै साननांगौ दा बिथांमोना गावजों गाव नांलायबायनायनिख्रुइ बा सोरखौबा माने फेजेननानै गाव राजा जानायनि बे लामाखौ लानायनि लोगोसे बे सुथुरा जे माने खुरगासिनो दङ बा माबा मोनसे फानदायगासिनो दङ बेखौबो मिथिनाया गोनांथार बेखायनो आं सानो जे नबसरनाया जिखौ बाथ्रा बुंदो बेखौ थारमाने बर'जों माने फेजेन होनायनि मोनसे लामा खालामनानै गावहा उनावहाय देरहानायनि लामाखौ बियो गोथों खालामनो नागिरदों बेखायनो जोंनि आं पलिटिक्सआव जों नुदों माने शत्रु मित्रु गैया होननानै सुथुर आरो लोगो जेब्लाबो थायो आरो थाया थारमाने नांगौ जाब्ला जों सुथुरखौबो गारनानै माने ज' जानायबो जों नुनो मोनदों आरो माब्लाबा मोनसे हानजानिनो माने दैदेनगिरिफोराबो सेरखाय बेरखाय बा गुबुन मोनसे गावस्रानानै मोनसे हानजाबो खालामनाय जों नुनो मोनदों नाथाय पलिटिक्सआव बे बाथ्राखौ जों मिथिगौ जे पावार मोननो थाखाय माब्लाबा माने सुथुराबो माबाजों सुथुरखौ गाननानै उनावहाय लोगो जाफैनानै उनावहाय ज'हाय माने राजखान्थि गोहोखौ लानाय जों नुनो मोनो सासेनि फन फैदों रिसिभ खालामनि नोंथांनि मुं बबेनि बुङोबा बुंनानै हो लाइन काट जादों दे दानिया फैफिननि जों बिदि माने राजखान्थियाव पावारनि थाखाय माने अराय माने सुथुर थाया पावारनि मोननो थाखाय हयथ' माने मोननै सुथुर हानजाया लोगो जानानैबो माने राजनितिक माने पावारखौ लानाय जों नुनो मोनो जों खिन्थु नाथाय जोंनि बर' गेजेराव जों नुनो मोनो जे जों नुनो मोनदों हाग्रामा आरो माबा उरखाव बिथांमोननि गेजेराव बिथांमोना बर' हारिनि मोजांनि थाखाय बा बिटिएडिनि मोजांनि थाखाय खौसे जानानै माबोरैहाय माने बे गुबुनखौ देरहानो हागोन बेखौ बे माबायाव एमपि इलेक्सनाव बिथांमोना जेरैबायदिहाय खौसे जानांगौमोन बे सुथुर साननायखौ बा माने बेरेखा हानजा होननानै सानाबालासिनो बे बेलायाव एमपिखौ देरहानायनि थाखाय बर' हारिखौ देरहानायनि थाखाय बिथांमोना खौसे जानाया जोबोद गोनांथारमोन नाथाय बिथांमोना खेबसे नङा खेबनैयावबो बिथांमोना खौसे जानाय नुवासै जायाखैब्लाबो जेनेबा इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जायाखै बिथांमोना गुदि समनिफ्रायनो माने गोरोबलायबोनो हाखायाखै आलदा आलदायै राजनिति गेलेदों बेनिफ्राय बहाय बिपिएफआथ' खुंबोबाय थादों नंगौ बिटिसिखौ आरो माने पिसिडिआर एबा माबाया इउपिपिएलआ अपजिसनाव थानानै खामानिखौ मावबाय थादों दा बेहाय मा गोरोन्थि मोनदों नोंथाङा गोरोन्थि मोनदों माने आं इयाव नुनो मोनदों बिथांमोना इउपिपिएलआ सानै साथामसो अपजिसननि मेम्बार हिसाबै दंब्लाबो बिटिएडिआव बिथांमोना मोनबो बिदिया जेरैबायदि गोहोम खोलैनांगौमोन गोहोम खोलैनो हायाखै आरो जों नुबाय दा जे माने जाय माने मेजरिटि बियो थारमाने बे अपजिसनखौ दानिया जेरैबायदिहाय अनार होनांगौ बा गुरुत्व होनांगौ बिदि होनाय नुवाखै दा जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जों दा मदि सरकारखौ नायब्लाबो जों नुनो मोनो बा बेवहायबो अखमावबो दानि जिथु सरकार बिजेपि सर्बानन्दनि माने दैदेननायाव बिपिएफ एलजेपि बा टिवा बा जनशक्ति बिसोर गासिबो लोगो जानानै जेरैबायदि मादो बे गुबुननि बाथ्राखौ बिथांमोना खोनायाखै बेनि जाहोनाव आं नुनो मोनदों इयावबो जे बिटिसिआवबो नुनो मोनदों
BPF बा जेरैबायदिहाय खुंदो बिदिनो सोलिगासिनो दं बिथांमोना बिथांमोनखौ सोंखारिदोंब्लाबो बा बिदि बिथांमोननि गाहाम गाज्रिखौ क्रिटिसाइज बा पेपारनि गेजेरथिं बा माने मिटिंनि गेजेरथिं बिथांमोना बाथ्राफोरखौ बुंफोरदोंब्लाबो किन्तु एसेम्ब्लियाव जेरैबायदिहाय बेखौ थिखांनांगौमोन दैखांनो हायाखै आरो BPF हाग्रामा दैदेननाय सरकाराबो बिथांमोनखौ बिदिहाय गुरुत्व होनाय जों नुनो मोनाखै जायनि जाहोनाव बर' हारिया माने बे बेरेखा हानजानिफ्राय जेरैबायदि मुलाम्फा मोननांगौमोन बे मुलाम्फा मोनाखै थारमाने रुलिंआ जिहेतु बेरेखा दोलोआ बाङाय बिबांनि आरो स्ट्रं नङा बेनि खारनाव माने बे माबाया रुलिंआ गावनि खामानिखौ गाव मावबाय थानो हादों माने जेबो माने हेंथा गैयाबालानो मावगासिनो दं नाथाय बिनि जाहोनाव जोंहा रायजो राजायासो खहा जादों माबाफोर खहा जादोंबाबो नाथाय बिदिब्ला नोंथाङा बुंनो नागिरदों जे बे अपोजिसन UPPLआ माने स्ट्रं रल लानो हायैनि खारनाव माने हाग्रामा महिला दैदेननाय BPF सरकार एबा BTC सरकारा माने गावनि गोसो बायदि खामानि मावनानै रायजो राजानि खहा खालामदों बा BTC डेभेलप लाबोआखै खहा खालामनाय बाथ्राखौ बिदि बुंनो हाया बिथांमोना जेसे हागौ मोजाङानो खालामदो नाथाय बिथांमोना आरो मोजां मावनो हागौमोन जेब्ला थारमाने अपोजिसना जुदि स्ट्रं जानायमोनबा आरो रायजो राजायाबो बिदियैनो माने सांग्रां जागौमोन आरो सांग्रां जाब्ला बिथांमोना हयथ' रायजो राजाया लुबैनाय मथे बा नेमखान्थि मथे बिथांमोना मावनो बाध्य जागौमोन दा फैगौ BTC बिसायख'थिनि उनाव सरकार जागोन UPPL जानो हागौ BPF जानो हागौ एबा नबसरन दैदेननाय पार्टी जानो हागौ एबा गुबुन राजनितिक हान्जा फैनो हागौ बा क'लिसन सरकारबो जानो हागौ बे जाहैबाय माने फैगौ समनि बाथ्रा दा बेवहाय नोंथाङा बै पलिटिकेल पार्टिफोरनि जेनाखि कनसेप्ट एबा बबेनि माबायदि सरकार फैब्ला मोजां जागोन होननानै सानो आंथ' आंनि साननाय हनायाव आं ओरैबायदि सानदोंमोन जे थामथि गोरोबथा जानाय दिननिफ्राय जे थामथि गोरोबथायाव अर्थात BTRआव जिखिनि माने पेकेज होदों आरो जेबायदि सरकारा माने आसनि लादो बेफोरखौ मोननायनि थाखाय बे जायफोरा मुंसाइ होदों जोंहा प्रमद बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै होदो बा NDFBनि मोनब्रै हानजाया होदो बा माबायाबो होदो उर्खावाबो होदो बिथांमोना UPL थारमाने बे माने गोजोन गोरोबथा बर' हारिनि थाखाय बे जोबोद माने जों बरायथावना आरो जों बेखौ बरायदोंबो मानो होनबा जोंनि गेजेराव दा दांगा बाजिया गैया जागोन बा हाथियारनि जि कालचार बे गैया जागोन आरो बिदा फंबायनि गेजेराव बिखौ बुलायनाय बुथारनाय सोंखारिनाय बेफोर गैया जागोन जों बे गोरोबथानि गेजेराव सिगांग्रो बेखौ जों लुबैदों नाथाय बिथांमोना दा जुदि आं सानो जे बे बिखेखै एबसु प्रमद बर' बिथांमोना आरो UPPLआथ' राजखान्थियाव दंखायोआनो बिथांमोना गेलेगोनानो NDFB आरो माने प्रमद बर'निखौ आङो थारमाने दानो नैबे फैनाय प्रमद बर'आ UPPLनि दा आफादगिरि जाफैबाय नंगौ बेखायनो बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ बेखायनो आं बुंनो नागिरदों मा बिथांमोना इमिडियेट गोरोबथानि उनावनो बे BTCआव जानो गोनां बे बिसायख'थियाव माने बाहागो लानायखौ आं थारमाने आंनि साननाय मथे माने बर' हारिनि गांनाय लुबैनायखौ आरो राजखान्थि मोनथायखौ आरो सोलोंथाइनि बागै जिखिनि पेकेज होनाय जादों बेफोरखौ आरो बै जे BTRनि माने सिमाखौ एसे माने गुवार खालामनाय फेहेरलांनायनि जितु माने कमिसन दानानै होनानै उनावहाय खालामनायनि बाथ्रा बे खामानिया जाफुङागौ मानि बिथांमोना बे
पलिटिक्सआव हाबनायखौ आंनि मथे साबजानाय मोनाखै आङो बे खामानि मोनाखै जे बे खामानिया जानायनि उनाव बिथांमोना बेयाव माने गोख्रोङै बे एनडिएफबिआनो बुं एबसुनि बे प्रेसिडेन्ट हिसाबैनो बुं प्रमद बर'आ राजखान्थियाव बाहागो लानायखौ आङो लुबैदोंमोन नाथाय दा आं नुनो मोनदों जुदि बे बिथांमोनाबो इलेक्सनाव जुदि माबा मोनसे हेरफेर जायोब्ला बा देरहानो हायाबा लुबैनाय मथे आरो बेयाव बिपिएफआनो जुदि देरहायोबा बा नबहरनानो जुदि देरहायोब्ला होनब्ला माने बिटिआरनि बे सुक्तियाबो जे मोगथाङाव जाफुंहैगोन बेखौ आं थारमाने जोबोद गोब्राब आरो खोमसि नुहुरो नोंथां बुंनाय दोङो जे माने खालि माने मुंसाइ होग्रा दोलो नायबा गौथुमफोराल'नो सरकाराव फैयोब्ला मोजांमोन नबसरनिया पावाराव फैयोब्ला गाज्रि जागोन हाग्रामा महिला दैदेननाय बिपिएफआ पावाराव फैयोब्ला गाज्रि जागोन बिटिआरनि सुक्तिया मावफुंजानाय नङा आरो बिदि बुंनो नागिरदों आं बेखौ बुंनो नागिरा आं इयाव जों बिटिएआव दंखायो बिपिएफआ बेयाव दङ इउपिएलआबो गेलेगासिनो दं एआइइउडिएफआबो गेलेगासिनो दं दा नबहरनाबो गेलेगासिनो दङ बिथांमोना गेलेबाय थाथो बेयाव बे पलिटिक्सआव सोलिबाय थाथो नाथाय बे बिटिआरनि पलिटिक्सआ खिन्थु आंनि मथे बेलेगमोन बिथांमोना दा गोरोबथा खालामदोंबाबो खिन्थु बिटिएडिआनो जाना दं बिटिसिआनो जाना दं आरो बेवहाय मोनबो माबाबो बाराया बिजाथिनि बा सिटआबो बाराया आरो पावाराबो बाराया बेखिनियानो दङ नाथाय आं बुंनो नागिरनाय बेसो जे बिटिआरआ नि पावारा जाफुंगोन जेब्ला बे पेकेजफोरखौ सरकारा जाफुंहोयो आरो सरकारनिफ्राय बे जाय सिगनेटरिस बिथांमोना बेखौ आदाय खालामनानै लानायनि जिथु बिथांमोननि स्ट्रं मोनसे कमिटि बा प्रेसार ग्रुप थानोसो बानायनांगौ बिथांमोना पलिटिक्स गेलेनायनि गुरै दा बाथ्राया जादों ओरैहाय जे बुंबाय थानाय जादों बिटिसिनि पावाराव जाय फैगोन बे पावाराव फैनाय दोलोआसोनो माने बिनि रलखौ लाहैगोन जेने बुंबाय थानाय जादों माने दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंनाय जादों बा एनडिएफबिनिफ्राय बुंनाय जादों जे बिटिआरनि जिनिखि गोरोबथा जाबाय बे गोरोबथा जानायखौ बा बेयाव थानाय माखासे पइन्टसफोरखौ मावफुंनांगौआ बिटिसि सरकारनि जागोन बेखायनो मुंसाइ होग्राफ्रा पावाराव फैनो नांगौ बेबायदि बुंनाय जादों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो होनाय आदसा आं बुंबाय नंगौ बिथांमोना सानो जे जानांगौमोन खिन्थु बेथ' बे खामानियाथ' एसे माने माबा नङाना गुरै नङाना गोब्राब बियो मानो होनबा बिपिएफआ मोनसे बेयाव रुलिं माबा हिसाबै बिथांमोना इया बेस दं इसा दङ आरो बे गुबुनफोराबो दङ नाथाय एनडिएफबिआ बा एबसुनि प्रमद बर' सिदायनो जे माबा मोनसे माने पावारनि माबा मोनगोन आं बेखौ खिन्थु एसे गोब्राब नुहुरदों नाथाय बिथांमोना जुदि बे खेबाव अर्थात बिटिसिनि बे इलेक्सनखौ गारनानै बिथांमोना जुदि बिटिआरनि बे पेकेजफोरखौ बा एग्रिमेन्टखौ केन्द्रीय सरकार राज्य सरकारखौ थारमाने प्रेसाराइज खालामनानै जुदि बिथांमोना बेखौ बोसोरसेनि भितराव फैगौ बे बोसोरसेनि भितराव खालामना लानो हायोब्ला उनावहाय बिथांमोननि पलिटिक्सआ जोबोद माने गोजों होननानै आङो दाथ' बिसायख'थियाव ओंखारनाया कनफार्म जाबाय प्रमद बर'आ इउपिपिएलनि माने आफादगिरि जाफैनानै दङ आरो बुंबाय थानाय जादों हिराचरनिया बुंबाय थादों नबसरनिया बुंबाय थादों जे प्रमद बर'आनो चिफ जानायनि जग्यता दङ बेराफारसे इउपिपिएलआ दाबो सोर चिफ जागोन बेखौ बुंथ'वाखै अदेबानि जोंहा माने इउपिपिएलनि आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारनानै इउजि ब्रह्मआ दङ दा इउजि ब्रह्मआ चिफ जागोन ना प्रमद बर' चिफ जागोन ना सोरबा सासे चिफ जागोन बिथांमोना बुंथ'वाखै बिपिएफआ क्लियार हाग्रामा महिलारि दैदेननायावनो बिटिसि सरकार जागोन नंगौ दा माने नबसरनियाया प्रजेक्ट खालामबाय थादों प्रमद बर'खौ बिथांमोना गावसोरनि फारसेनिफ्राय चिफ जायामोन जाखादों दा बाथ्राया जादों ओरैहाय जे नोंथाङा बुंदों जे जायनाखि मुंसाइ होबाय बिटिआरनि थाखाय बिथांमोना पलिटिक्सआव फैथ'नाङामोन
खिन्थु फैबाय दिनै नंगौ माने प्रमद बर'आ आं सिफ साबायखरसो जानांगौनि बुंबाय थाखाय आङो। औ प्रमद बर'आ सिफ जानांगौनि थाखाय बुंथ'वाखैब्लाबो आल्टिमेटलि प्रमद बर'खौ सिफ जानांगौनि बाथ्राया गोबांसाया बुंनो नागिरदों दा बे बेलायावहाय माने बिसायख'थि गेलेनो ओंखारथारबाय दा बिसायख'थि गेलेनो ओंखारथारनायनि उनावहाय नोंथाङा मा बुंबावनो दा मा जागोन लामाखौ मा होनो दा बिथांमोनाथ' आरो गेलेबायानो जोंनि बाथ्राखौसो साननाय जों गोसोआव साननाय बाथ्राखौसो बुंदो नाथाय पलिटिक्सआव दा बिथां प्रमदाथ' माने हाब्बायानो आरो UPPL नि बिथाङा माने दा आफादगिरिबो जाबाय हा एजुकेटिभ प्रेसिडेन्टनि जायगायाव दा आफादगिरि आरो उरखाव गोरा बिथाङा माने बे जायगाखौ बिथांनो एंगारनानै होबाय बियो माने सेंग्रा आरो जोबोद मोदोम गुदुं आरो भिसन थानाय मानसि जाबाय प्रमद बर'नो बेखौ होनाया जोंनियाव बुंनो लागा गैया नाथाय दा बिथाङा दानि बे पलिटिक्सआव जुदि बिथाङा मेजरिटि मोनोब्ला चिफ जानायाव जों वेलकाम खालामो आरो होमबा BTR नि जिथु सुक्ति बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बिथाङा जोबोद माने नारसिननो हागोन सरकारखौ किन्तु पावाराव थाबासो हागोन बे बाथ्राखौ आं फोथाया बिथाङा माने फरायसा दैदेनगिरि हिसाबै जिथु माने बिथाङा गोहो दं बे गोहोआबो खम नङामोन आरो NDP बिथांमोना सिज फायाराव दंमोन बा जोबोद माने आलादा हादोरानो नङा माने मोनसे राष्ट्र बानायनो थाखाय बिथांमोना भारत सरकारनि एगेन्स्टै दावहा होदोंमोन बे हिसाबै बिथांमोननि माने गोहोआबो खम नङा किन्तु बिथांमोना दा जुदि बे राजखान्थियाव गेलेदो जोंहा बुंनो लागा एख' गैया नाथाय जों साननायखौसो बुंनो किन्तु बिथांमोना देरहायाबा माला मा जानो जुदि बिथांमोना देरहायाबा आरो जुदि देरहायोब्ला हयथ' दा नोंथाङा बुंनाय मथे नबहरनियाया जे प्रमद बर'खौनो चिफ खालामगोन होनना बुंदों हयथ' नबहरनायाबो मिथिखादो जे बि मेजरिटि मोना हयथ' गोबां मोनगोन बा प्रमदाबो मोनोब्ला बिदिहाय हयथ' बिसोरो हाग्रामाखौ BPF खौ एंगारनानै बिथांमोना माबा मेजरिटि मोननायनि लामा मोनसे खालामदोंबा बे बेलेग बाथ्रा नाथाय बियो जाफुङा बे बाथ्राखौ दा जों थारमाने बेखौ आंनि साननाय हनायाव आं दा बेखौ क्लियार नुवाखै बेखायनो बुंनो हाया हाग्राम महिलारिया BPF नि आफादगिरि आरो बिथाङा BTC खौ खुंगासिनो दङ दा बिथांनि दोलोआ देरहाबोयोब्ला BTR नि माबा जाला जागोन बे बाथ्रायाथ' जाल्ला जानायनि बाथ्रायाथ' फैया फन फैदों लाग्रोनि मानो होनबा फन फैनायखौ लाग्रोनि नोंथांनि मुंखौ बुं नोंथांनि मुं गामि दं दे हाग्रामा महिलारिया BTR नि थाखाय आख' फाख' लाबोगोन नामा माने आंथ' बे बाथ्राखौ साना मानो होनबा बिथाङा बेयाव बे BTR गोरोबथायाव बिथाङा साखि हिसाबै बेयाव मुंसाइ होदो ना बिथाङा जे बुंबाय थादों जे दा पेपार कागजाव बुंदों बा मिडियानि गेजेरजों बुंबाय थादों जे BTR सुक्तिया माने बर'फोरनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हानायसो जायाखै आसलते बिथाङा आं मिथिदो बिथाङा पलिटिक्स जिहेतु बे पावार मोननो थाखाय बे माबायाव BTAD जे इलेक्सन लानो हागौ बेखायनो बर' हारिखौ बा बेखौबो भटारफोरखौ बिथांमोननि गोसोखौ जै खालामनो थाखाय बे BTR आव मोनबो गैया होननानै पलिटिक्सनि कारणे बुंफ्लानाय बाथ्राया थारमाने बिदि पलिसि जानो हागौ बिथांनि बर'फोरनि राजखान्थि होनना बुङोब्ला गोदोनिफ्रायनो जोंनाव अपोजिसन थाबाय थाखादों माने खावनै जाबोबाय थादों आगु समनिफ्रायनो भारत स्वाधीन जानायनि उननिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव राजखान्थिया मोननै जाबोबाय थादों बेनिफ्राय बर'नि राजखान्थियाव दा गोदानथार मोनसे कनसेप्ट फैदों जे आरोबाव जे कार्टुनिस्टफोरनिबो रल
बेवहाय गोबां कार्टुनिस्टफोरा माने हाग्रा महिलारिनि मुसुखा बानायदों बायदिसिना मुसुखा बानायदों आरो बिदिनो बर'निबो मुसुखा बानायदों औ बेफोरबायदि जोंनि बर'नि राजखान्थियाव आगोलाव गैयामोन दा बे जानो लागै हमदों गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव दंबाय थायो आगु समनिफ्राय जेनेबा नेसनेल पलिटिक्स नायबा स्टेट रिजन माने रिजनेल पलिटिक्सफोराव बे जाबाय थादों खिन्थु बर'नि पलिटिक्सआव माने माब्लाबाबो बे कार्टुनिस्टफोरनि रल थायामोन दा बे बेलायावहाय माने बिनि गेजेरजों मा सोदांनाय फैनो हागौ नोंथाङा सानो जेरै दाख्लैयो होदों जे प्रमद बर'आ माने मागिनाय बिबायारिनि भाव लानानै मागिनाय औ बेनिफ्राय आरो बिपिएफनिखौ होबाय प्रमिलारानि ब्रह्म चिफ हाग्रा महिलारि आरो एमपि बिश्वजित दैमारि मोननि मुसुखा साइकेलाव गाखोनानै माने बबावबा थांनो ओंखारनाय दा बेबायदि माने जेनाखि कार्टुनफ्रावबो ओंखारनो लादों दा बेफोरो माबायदि माने जोंनाव रिएक्सन होनो हागौ आसलते इनिफ्राय जों मिथिनांगोन जे बर' हारिया जाम्बा जाना थायाखै पलिटिकेलिबो तारमाने कनसियास जादों दावगादों साननाय हनायफोरा जोबोद दावगादों बेफोरखौ जोङो पजिटिभ हिसाबै लानांगोन लाइनाव बेखौ नेगेटिभ लाइनाव लानाङा आरो बे जे कार्टुन ओंखारदों बेफोरबो जोंहा जे कार्टुनिस्टफोरनि रला माने जों नुदों पेपारफोराव जोबोद माने बे मोनसे आर्टिकलनि समान बिनि गोहोआ बेखायनो बेफोरनो जों साननांगोन दा प्रमद बर'खौ दा बिबायारि महराव दिन्थिदो हयथ' ओरैबायदि जानो हागौ जे बे फैनाय इलेक्सनाव सिखारबाय नाथाय बि जुदि फेलें जायोबा उनाव बे बिबायारि अबस्थायाव थांनांगोन थिग बिदि मोनसे सोरबानि बा साननाय हनायाव बेयो बेरखांहोदो बेबो जोबोद जोंनि बर' हारिनि साननायनि मोनसे दावगानायबो बेखौ जोङो नेगेटिभाव लानाङा पजिटिभ हिसाबै लानांगौ जे जोंनि गेजेरावबो जे कार्टुनिस्ट ओंखारदों आरो बे कार्टुनिस्टआबो डेभेलप जादों इफिसियेन्सि डेभेलप जादों बेखौ जोङो मानिनांगोन बेखौ जोङो रावबो गाज्रियै साननो नाङा थारमाने प्रमद बर'आ माने बिबायारि जाहैगोन बायदि कनसेप्ट लानानैहाय जाहाथे बिसायख'थि जेनबाय बायोबा बे रोखोम जाहैया बेनो एवेरनेस मोनसे होनाय दा बिदि बुंनाय बेबो थारमाने बे प्रमद बर'आबो बिदि साननांगोन आरो जोंबो साननांगोन जाहाथे प्रमद बर'आ बे राजनितियाव बारसोमनानै गब'आ नाथाय बिथ' ओरैनो बिहा पेसाबो नङा होनना बुंदो आरो हबिबो नङा होनना बुंदो बियो नाथाय बर' हारिनि गांनाय लुबैनाय आरो मोनथायखौ एसेबां दिन बर' हारिया जेसेबां जुजिबोदों जुजारु हारि होननानै बयबो मिथिगौ बर'फोरखौ आरो बे जुजिनायनि जाहोनावनो जों दिनै एसेबां मोननो नाङिखौ मोनबोदोंबा बा मोननांगौखौ जों लासै लासै एसेबाबो मोनबोदों नाथाय मोनजोबाखै बे बेलायाव माने जों गाहाम आरो गाज्रिखौ जोङो आंबो साननांगोन आरो प्रमद बर'आबो साननांगोन हाग्रामायाबो साननांगोन इउजि ब्रह्मआबो साननांगोन बा जों बयबो साननांगोन आरो होमबासो साननायनि गेजेरजोंसो जोङो माने गोथों लामाखौ आसल लामाखौ जों नागिरना मोनगोन जों बबे लामाथिं थांब्ला मोजां जागोन दा जोंहा गोबां सम गैया जोङो दा सावरायनि जे ससियेल मिडिया आरो खौरां बेफोरनि गेजेरजों जोंनि राजखान्थिया माबायदि लामा लानो हागौ आसलते दा खोब गाज्रि जाबाय ससियेल मिडियाया गाहामबो दं गाज्रिबो मोननै दिगनि बाथ्रा दङ ससियेल मिडियायाव गाहाम बाथ्राफोरा फैनांगौ साननाय हनाय वर्डफोराबो मोजां जानांगौ नाथाय जों नुदों खायफा ससियेल मिडियायाव आं खिन्थु ससियेल मिडिया बाहाया आं नायो माब्लाबा नाथाय नुयो बे गाज्रि रावजों ससियेल मिडियायाव सोंखायो सोरखौबा बायदिसिना रावजों बुङो सोदोब बाहायो जायनि जाहोनाव बियो सासे मानसिनि गाज्रिखौसो दानि बेरखांहोयो जों नाथाय जेब्लाबो गाहामखौसो जोङो बुंनांगौ फोसावनांगौ ओरैबायदि जानांगौ ओरैबायदि जानाङा ओरैसो जोंहा जानांगौ प्रमद बर'खौ बिबायारिनि माबा होआब्लासो दे बिथाङा जाहाथे बर' हारिखौ माने हाखराव खोख्लैया बा मोजां लामाथिं दैदेनलाङो बिथाङा राजनिति खालामनो थांनानै
थिग बिदिहाय मोनसे मोजां मेसेजसो होनांगौ नाथाय बै ससियेल मिडियायाव बिखौ आंथ' आगोल बुंदो जे लासै लासै बिसायख'थि फैनाय लोगो लोगो माने जोंनि गेजेराव माने बियो बिखौ रायनाय बियो बिखौ सोंखारिनाय गोदोनि बाथ्रा दिहुननाय दानि गाहाम गाज्रि दिहुननानै उनावहाय माने माने गाज्रि थासारिखौ लांदो नाथाय बर' हारिया मा मोननांगौ मा मोनगोन मा मोना बिटिआराव मा दं मा गैया बेफोरखौ बर' रायजोखौ बेखेवनानै बर' रायजोनो दा बुंफुंनांगौ बिटिएडिनि मानसिफोरखौ बेफोर मा दं मा गैया बिटिआराव बेफोरखौ मोजांहाय रायजो राजानि सिगाङाव बेखेवनानै होनांगौ नलेज होनांगौ बिथांमोनखौ होमब्लासो बिथांमोना मिथिगोन नाथाय गोबाङानो बिटिआराव मा जागोन मा जाया दाबो मिथियाखै आरो बे गोरोबथानि गेजेरथिं माने जोंहा मा जागोन मा जाया बरंस दा बे राजखान्थियाव बयबो माने बारसोम फैनायनि जाहोनाव गिथाव बाथाव माबाफोरसो जागोन नामा आगोलनि बायदि बुदलाय सुदलाय गावलायनाय माबालायनाय जायखौनोखि जोङो ज्राब गारदों होननानै दिनै बयनिबो सिगाङाव बा रायजो माने गथि दुनियायावनो बुंनाय जादों नाथाय बे जुदि जायोब्ला होमबाथ' बर' हारिनि थाखाय लाजिथाव बाथ्रा जागोन आरो बे जाहाथे जाया बिदि खामानिया जों गणतान्त्रिक भाबै जायो पलिटिक्स गेलेथ' कोनो बाथ्रा गैया जोंहा बुंनो लागा इयाव जोंहा बाथ्रा गैया नाथाय पलिटिक्सआ ओरैबायदि जानांगौ माने गोजोनथाव जानांगौ गणतान्त्रिक जानांगौ आरो बयखौबो बुंनो होनाय बा मिटिं खालामनो होनाय राजखान्थि गेलेनो होनायनि थासारिखौ खालामनांगौ इयाव हेंथा होलायनाय मिटिं दावथिं खुंनो गैयि सोरखौबा होसोनाय माबा भट बिनो थांनायाव बिदि खामानिया जाहाथे जाया बर' हारिया जोंनि रायजो राजाया डिसिजन लागोन रायजो गणतन्त्रआव रायजो राजायासो राजा गतिके रायजो राजायासो सोरखौ देरहागोन देरहाहोआ सोरखौ राजा फसंगोन राजा जाहोगोन जाहोआ बेयो रायजो राजायासो थिग खालामो जोंहा गोबां सम गैया ओंखायनो जों गोजोननाय होयो आरो गोबांथार जोंनि लाइनाव दंमोन बिथांमोनजों जोङो जगाजग खालामनो हानाय जायाखै जों सम होनो हानाय जायाखै आरो गोबांसानि माने जानबुं नाम्बाराव माने जोंनि माबायाव फैदोंमोन खिन्थु जोङो माने लाइनाव मोजां मा फैयैनि खारनाव जों बिथांमोननो सम होनो हानाय जायाखै बेनि निमाहा बिदोङो आरो जोङो सावरायबाय थानि सानफ्रामबो मोनाबिलि 9 रिंगायाव बे सावरायथुनखौ लाबोनाय जागोन बड'लेण्डनि राजखान्थि आरो बेवहाय बाहागो लागोन गासै रायजो राजा जानबुंनि जोहै आरो बेवहाय थागोन सानफ्रोमबो सासे रोंगौसा दिनै लानानै फैनाय जादोंमोन रनेस्वर बसुमतारी बिथाङा सासे खौरांगिरि लिरगिरि आरो सावरायगिरि बिथांनि गोबां लिरनायफोरा बा आसामनि खौरां बिलाइफोराव नुजाबाय थायो आरो बर' हारि थामोन्थानि बागै बिथाङा लिरबाय थायो बिथांनि माखासे गोसोनि बाथ्रा जोङो मिथिनो मोन्दों बिथांनि मानबुंथि जोङो दिनै मिथिनो मोन्दों आरो जोङो उन समाव सावरायबावनायनि खाबु लानो नाजागोन आरो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि जिनोखि सावरायथुन हाबाफारि जों बेखौ बानजायबाय थागोन सानफ्रोमबो हरनि 9 रिंगायाव जागोन सावरायथुन जानबुं नम्बर 8135980590 बे नाम्बारनि गेजेरजों रायजो राजाया शेयार खालामनो हागोन एबा गावनि मोन्दांथिखौ बुंहरनो हागोन जोङो गोबां सम होनो हादिया बेनि थाखाय बयनावबो निमाहा बिनाय जादों आरो जों बेखिनि सावरायनायनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोनथों खुलुमबाय टिभियाव ओंखारासै ना बेटारि गैया मा जाखो जस' दालाय जोब्बायना
औ